করোনা ভাইরাস नै आफा करোना भाइरास एमा होदो दे जोंखौ एमा होदो दे एमा होदो दे जोंखौ एमा होदो दे नै आफा करोना भाइरास नै आफा करोना भाइरास एमा होदो दे जोंखौ एमा होदो दे एमा होदो ना बेदर जानायनि मोसौ मैसो जानायनि गराइ मैदेर जानायनि उद गाद जानायनि दाय नांनायफोरखौ एमा होदो दे दाय नांनायफोरखौ एमा होदो दे जिबौ जानायनि मोख्रा जानायनि बादालि जानायनि गोलेर जानायनि दाय नांनायफोरखौ एमा होदो दे दाय नांनायफोरखौ एमा होदो दे नै आफा करोना भाइरास नै आफा करोना भाइरास बिखाखौ फोजोबस्रांनायनि समायना मिथिंगाखौ फोजोबस्रांनायनि मिथिंगा बिखाखौ फोजोबस्रांनायनि समायना मिथिंगाखौ फोजोबस्रांनायनि जानला मोनला जुनारखौ जालाबायनायनि रायखस थां राबन थां जालाबायनायनि दाय नांनायफोरखौ एमा होदो दे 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 नै आफा करोना भाइरास नै आफा करोना भाइरास गोबां सुबुंफोरा थैलांबाय डाक्टार इन्जिनियारिं थैलांबाय गोबां नार्सफोरा थैलांबाय एमा होदो दे जोंखौ एमा होदो दे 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 नै आफा करोना भाइरास नै आफा करोना भाइरास